Halo logoper, welcome back to my YouTube channel. So nongkrang monkey angni begodan video video framing salai logoper. So jini hai जोङो लोगोयाव दंफैनाय नै हाबा जानो फैदों मास्टार कलनियाव. So हाबाया जोंनि गामिनिमोन आरोना बियो. ओमफ्राय दा मास्टार कलनियाव हाबफैबाय. दा हिनजावसा बिलाइ हरगोन गवालपारायाव. So मैयाबो जों फैदों हाबायाव मन्दप दानो. दा नै दिनै हाबा जानो फैलायबाय. दा नोंथांमोना नायलांबाय था. आङो भिडिअआव दिनैबो एकदम मा होनगोन बिराद समायना समायना सिख्लाफोर मैया नुलांदों. दा दिनैबो आङो माने केपचार खालामनो नाजागोन आरोना समायना समायना सिख्लाफोरखौ केमेरायाव फैनायखौ नोंसोर नायलांबायल' था. आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामहर आरोना. दसे उनाव थांसै जों दायो टाउनाव दसे दंफैथ'यो. लोगोफोर जोङो नै फाइनालि मोनफैबाय आरोना. जों नै लोगोफोरबो दङ. दा जोङो मा होनगोन जौता टाउनावहाय फार्स्ट टाइम हाबा जागोन आरोना. ना फार्स्ट टाइम दा ओमफ्राय जों दा थांगासिनो नै फाइनालि मोनफैबायानोसै. गारि बैयावनो आरोना लोगोफोर. ब्लेक गाननायखौ नाय गान्दा पाग्ला. नै नोंनि थाखाय जों गिफ्ट लाना फैखादों गान्दा. एक्सेप्ट दिस. सन'खौसो दोनथ'नो नांगोन. Nih guys, जोङो हाबायाव मोनफैनानै कफि मोनलोंफैनाय कफि हट कफि. आं जानायखौ नायनो लाबाय सब ले लिया. नोंखौ हेन्डसाम मोनसे लानो र'. Ha?
सानिया जमा मोनसे लाबाय दै सान्दुं गोदान र' Mày nó buộc lại bây giờ phát số phát số ơi nó hồn nó phát số hôn nó đấy à? mình chưa ra Ôi, đang muốn thế này đúng không ạ? ăn thịt lá đây Ari nak hồn nó Ari nak hồn Ari nak hồn Ari nak hồn ai nak hồn này này Ari kalam Ari kalam Thabai bơ đấy, thabai bơ. Thabai bơ bede Ari kalam Ari Thabai bơ. Hey. ai thằng chơi Ari này đâu có bede bede kiwi lah Ada mo장 keren nih thằng này là không dạ Tuh, macam gua mau besok ya. Kalau ơi lại ai cho cô là lấy để giảm khinh là đấy cô eh lebar. Kamu lên lodong nào? Lodong thằng nào? Bulan nah, betulan ya. Nih kameramen, Injau dan ini kumbai ini ya. Ma kailing piling kamrai dana, nge? Makan ini udah kemana? Mati tahu dan kailing piling buat das pikasi. Nih. जोंनि गामिनि आइजोफोर ओमफ्राय सिख्लाफोर दासो मोनफैदों नै अप्सरा हाय होनहर अप्सरा Kêu đông khay bao giờ hạp lặng. Ra. Terus boro. To लोगोफोर जोङो हाबानिफ्राय दायो थांफिनसिगोन बेलासि टाइम जाबाय तो ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार सब्सक्राइब ओमफ्राय माब्लाबाफोर रौतायाव आन्दायनानै गारि नांगौ जायोबा नैबे बिथांखौ कन्टेक्ट खालाम नाम्बारा बुंना हो Hai kamera 6000 271129 अके थेंक यू तो नोंथांमोना माब्लाबाफोर रौतायाव गोनो गोथो जानानै जोंनिथिंनि आरोना जोंनि माबा बरबाजारथिं थांनाय मा होनो रौतायाव आन्दायोबा गारि गैया जायोबा बिथांखौ कन्टेक्ट खालामबानो अट'मेटिक 15 मिनिट 20 मिनिटनि उनावनो बिथांमोननि